आं दिनै बर' पिपल्स कोअर्डिनेशन कमिटि जानानै आसामाव जि दिनै थासारिखौ लानानै जों सोलिबाय थादों मोनद' हारिनो एसटि होनाय बे मोनद' हारिनि एसटि होनाय थासारिखौ लानानै दिनै आसामाव मोनसे दुंहाव थासारि जादों। दिनै आसामनि एसेम्ब्लियाव बेखौ लानानै गोबां तर्क बितर्क जाबाय थादों आरो बेखौ लानानै सिसि ट'आनि दैदेननायावबो धरना जाखांबाय आरो बिदिनो गोबां सिसि ट'आनि गेजेराव थानाय गोबां ट्राइबेल माहारि आफादफ्राबो बेखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हमनानै थुनलाइ आफाद TMPK जोंहा देउरि स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन हाजं गोबां दिनै एसटि माखासे संगठनफ्रा बेखौ लानानै गोबां हेंथा होदों। मानो होनब्ला जों नोंथांमोना मिथिखागौ दिनै थाखानाय एसटिनि अनगायैबो बे जौगाखानाय मोनद' हारिखौ जुदि एसटि होबावब्ला माबायदि खहा जागोन जों बयबो मिथिगौ। नाथाय बेखौ जों मिथिनायनि गेजेरावनो आं थोंजोङै बेखौल' बुंनो नागिरदों जोंनि जेसेबां ट्राइबेलनि थाखानाय दानि MLA दं MP दं बा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिनि सायाव मोजाङै बाथ्रा बुंनांगौ हेंथा होनांगौ। लोगोसेयै जों नुदों मोनसे खोथाखौ जों नुनानै आरो खोनानानै खोब दुखु मोनदों दानि BTRनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा दिनै मेनिफेस्ट'आव होनानै लानाय NOC जुदि होनाय माने मोनद' हारिया एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया बिनि थाखाय NOC हरबाय होननाया जोंनि बिखायाव मोनसे खोब माने सौना होनाय बायदि जों मोनसे मोनदों। मानो होनबा दिनै एसटि थाखानायखायसो जोङो दिनै जोंनि माखासे सिटखौ मोनदों फरायनायनि अनगायैबो लोगोसे जोंनि राजखान्थि बिथिङावबो जों बे मोनदों। दिनै जों नुदों 6 सिडुलखौ मानि थाखाय मोनदों बेखौबो जों नाहरनांगोन। लोगोसे माखासे दिनै काउन्सिलखौ मानि थाखाय मोनदों जों बेखौ नाहरनांगोन। दिनै बे एसटि मोनामोनब्ला दिनै BTR बायदियाव दिनै MLA यानो जा MP यानो जा बा बिनि अनगायैबो दिनै गोबां राजनिति बिथिङावबो दिनै बिदि मोनसे सिट मोननाय नङामोन। दिनै जोङो बेखौ बावबोबाय नामा जों दिनै मानि थाखाय जोङो आन्दलन खालामदोंमोन मानि थाखाय इसेबां दिनै खस्थ' खालामनांदों मानि थाखाय दिनै बुथारजादोंमोन मानि थाखाय इसेबां दिनै गुबुन आसाम सरकारजों बा गुबुन हारिजों जों नाख्रेबजादोंमोन मानि थाखाय बै समाव दाङाबाजि जादोंमोन दिनै मानि थाखाय दिनै हाग्रायाव थादोंमोन बेखौ जों गोसोखांफिननो हानांगोन। दिनै मानि थाखाय जों एसेबां जुजिनायनि गेजेराव फैनानै दिनै बे थासारियाव फैदोंमोन। दिनै एसे जौगाहांनाय मोनसे परिबेक फैहांनायाव दिनै आसाम सरकार बा आसामनि माखासे मेगन गोसाफ्रा दिनै मेगन सानानै दिनै बे मोनसे जोंनि एसटिनि सायाव दिनै बारसोमनानै दिनै बर'फोरनि मोन्थाय बा गुबुन गुबुन दिनै एसटिफोरनि मोन्थायखौ लानानै दिनै बिथांमोना सेख्ला बोख्ला खालामनो बे फैदों। दिनै एसटिया ABC जेबो थाया दिनै STयानो जायो भारत हादरनि गेजेराव। दिनै बेखौ नायोब्ला जों गोबां गिख्रंथाव दिनै बे समाव बेखायनो जेसेबां दिनै दैदेनगिरि दङ जेसेबां दिनै बर' माहारियारि आफादनि बर'फोर दङ आरो जेसेबां दिनै राजखान्थि गिदिरफिन दं गासिबो फैनानै बे एसटि 6टा बा 6 हारिनो एसटि होनायनि हेंथाखौ दिनै गोग्गोमै मोजाङै हेंथा होनांगौ बेखौ जों खावलायगोन। दिनै माबा मोनसे खारनाव दिनै 6 सिडुल एरिया जुदि सेभ जाब्लाबो नाथाय जों 6 सिडुल एरियानि बाहेरायाव जों बर'फोरा दङ माखासे दा जोंनि थासारिया मा जागोन बेखौबो जों साननांगौ दङ। बेखायनो दिनै बर' काउन्सिल थानाय जेसेबां दैदेनगिरि दङ बिथांमोनखौबो आं खावलायगोन बिनि सायाव गोख्रै आरो गोख्रोङै खोथा बुंनांगौ आरो जोंनि बेसेबां माहारियारि आफादफोर दङ गोख्रै आरो गोथोङै खोथा बुंनांगौ। रावबो जिरायना थानायनि माने सम गैया रावबो उन्दुना थानायनि सम गैया रावबो दिनै ओरैनो थानायनि सम गैया। समजों खारफानानै जों खामानिखौ मावनांगोन आरो नङाब्ला जों गाबोननि उनाव जों हयथ' गोबां मोनसे गिदिर खैफोदाव गोलैनो हागौ। जों नुदों दिनै मानसिफ्रा मा सानदों मिथिया माबायदि मोनसे परिबेकआव फैदों मिथिया। दिनै बै समाव जिबायदि दिनै नानानथा जुजिदोंमोन नै दानि समाव दिनै जोंनि आपार आसामाव माने गुबुन गुबुन हारिफ्रा थाखानाय एसटिफ्रानो दिनै एसे स्ट्रिक्ट जानाय बायदि नुदों। सिङाव मा राजखान्थि दं मा मोनसे पलिसि दं जों मिथिया नाथाय बे बुस्थुखौ जों नोजोर हरदों। बेखौ नायोब्ला जितु एसटिनि जितु थासारि बे बर'फोरनावल' गोलैयो नामा बे मोनसे नोजोरखौ जों नुहुरनाय बायदि मोनो। बेखायनो जों बेखौबो जों बुंनांगोन जे गुबुन गुबुन गासिखौबो बुंनांगोन जे खावलायनांगोन जे नैबे थासारि समाव जोङो रावखौबो ओरैनो थानो हानाय नङा जों गासिखौबो बुंनानै जों बे मोनद' हारिनि जे एसटि होनो थांगासिनो बेखौ जों गोख्रै होबथानो हानांगोन। दिनै आं मोनसे खोथाखौ रायखांनांगोन जों नुदों एसेम्ब्लियाव जितु 6.3नि खोथा ओंखारदों BTR एकर्डनि गेजेरजों फैफानाय जि माखासे एकर्डफोर माखासे दफाफोर बेहाय जोङो साननांगौ दङ। दा बे समाव दिनै सोलोंथाइनि खोथा फैदों बर' मिडियामनि खोथा फैदों। दा बर' मिडियामनि खोथा फैनायाव बांसिनै जों नुदों
बर' मिडियामखौ फोथांना लाखिनो थाखाय अकल बिटिआर बा 6 एरियायाव थांना थानांगौनि मोनसे बाथ्राखौ जाबसिनना हरनाय बायदि नुदों 6 एरियानि बा बिटिआरनि बाहेरावबो जे बर' मिडियाम दङ आरो जोंनि बर' मिडियाम फरायबाय दङ बा फोरोंबाय दङ दिनैसिमबो दङ दा बै बिटिआर बाहेरनि बर' मिडियामखौबो फोथांना लाखिनो थाखाय दिनै गासिबो दैदेनगिरिफ्रा दिनै खोथा बुंनांगोन आरो दिनै एमएलए एमपिफ्राबो खोथा बुंनांगोन बेखौ लानानै जेसेबां दैदेनगिरि दं बिथांमोना बुंनांगोन खोथाखौ दिनै जोंबो बिटिआरनि बाहेरायाव थानानै बर' मिडियामखौ दिनै फरायनो लुगैयो बर' रावजों दिनै जोङो रायलायनो लुगैयो थांना थानो लुगैयो आरो बिनि थाखाय थै थां जोंनि गेजेरावबो गोबां जोहोलावजोफ्रा गोमादों खस्थ' मोनदों जों दिनैबो दङ आरो जोंनि इयुननि जोलैफोरखौबो बे सेन्टिमेन्ट लांनांगोन आरो बेखायनो कुनु दिनै बिटिआरनि सिङाव थानाय एमएलएफोराबो दिनै बिटिआरनि बाथ्राखौल' बुङाबालानो बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि जिथु बर' मिडियाम बा राजखान्थि मोन्थायफोरखौबो गासिबो खोथाखौ बुंनांगौ आरो मानो होनब्ला जोङो बड'लेण्ड दाबिनायाव जोंबो दाबिफादों जोंनि सिगाङावबो गोबां दाबिफादों एनडिएफबिआनो जा बिएलटिआनो जा एबसुआनो जा साहित्य सभायानो जा हारिमु आफादानो जा गासिबो बेसेबां बर'फोरनि माहारियारि आफाद दङ बे समानैनो जेसेबां हायो जोङो नांफाना होदों थै होदों गोलोमदै गदों खस्थ' खालामदों बिनि थाखाय बिटिआरल' नङा बिटिआरनि बायजोनि थाखायबो गोबां खोथा बुंनांगौ दङ आरो बेखायनो दिनै जों बुहुमाव गुबुन हारि हिसाबै थांना थानो लुगैयाखै जोंबो बर' हिसाबै थांना थानो लुगैदों नोंला फैबाय थानाय समाव जोङो गोबां खैफोदाव गोलैनो हागौ बे लामाया गोथों जाना दङ गोजोन्थों